खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 17 जुन 2023 बाराया जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय माखासे सान सिगां गवालपारायाव सासे बिजेपि हानजानि आइजो दैदेनगिरि जनाली नाथखौ थैनायनि सायाव सासे आइजोआ फेसबुकआव जनालीखौ गाज्रि आरो बिनि आखलाबो गाज्रि खालामनानै लिरनानै पस्ट खालामनायनि उनाव बे आइजोनि हेंथा सानै आइजोफोरा दिसपुर पुलिस फादायाव केस होनायनि उनाव बे आइजोआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय शिखा शर्मा। शिखा शर्माया फेसबुकनि गेजेराव बे जाथायखौ खालामदोंमोन। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरोबाव बर' लिबारेशन आर्मी मुंनि गोदानै हाथियार लाग्रा आफाद जोनोम जानायनि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला गोदानै BLA आफाद दानाया जेबो फैलु गैया। सोरबा साब्रै साबासो लाइमोनफोरा राइटिं पेडखौ साफायनानै फोसावनानै हाथियार हमग्रा होननानै बुंना लानायखौ जेबो साननांगौ गैया। नाथाय समाजनि बेरेखा खामानि मावोब्ला गावसिनि थाखायनो जेंना गोनां जागोन होननानै बिथाङा रोखा बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटी ओनसोलनि बिष्णुराभा नगराव दिनै फुंनि समावनो रमेश टेका मुंनि सासे सुबुङा गावनि सिगांनि रुम थानाय बिगोमा न'आव थांनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। रमेश टेकाया रिफाइनारियाव साख्रि मावोमोन आरो रमेश टेकाया बेनि साननैसो सान सिगांसो टेनसनाव दंगासिनो दंमोन। नाथाय रमेश टेकाया मानि थाखाय गावनि जिउखौ फोजोबखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिल्डिं सानिफ्राय गोलैनानै जायगायावनो जिउ गोमादों। तेलेंगाना रायजोनि राजीव गान्धी इउनिभार्सिटी अफ नलेज एन्ड टेक्न'लजिज IIT बासारनि सासे फरायसाया हस्टेल सानि बिल्डिं सानिफ्राय हरखाबै गोलैनानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय बिलिकेट गाउन। सासे पुलिस कनस्टेबलखौ गंसे ट्राकआ सौथारदों आरो बे ट्राकआ पुलिस कनस्टेबलखौ सौथारनाय बायदि जादों। कर्नाटका रायजोनि कालाबुरागि जिल्लानि सिङाव थानाय नारायणपुरा गामियाव सासे पुलिस कनस्टेबलआ गंसे बालांनाय ट्राकजों सौथारजानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय मायुरा 52 बोसोर बैसोनि आरो मायुराया नीलगिरि पुलिस फादायाव पुलिस कनस्टेबलनि साख्रि मावोमोन। मायुराया आयेननि बेरेखा बालांनाय ट्राकखौ लाखिनो नागिरनाय समाव ट्राकआ लाखियाखैमोन आरो ट्राकआ बे समावनो बे जाथायखौ खालामदों। अदेबानि मायुराखौ सौथारदों आरो जाथाया जाखांनायनि उनाव ट्राक ड्राइभारा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय ट्राक ड्राइभारनि मुङा जाबाय सिदानन्दखौ बे समाव पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।